दिनै 31 मार्च फरायसा सान बे सानखौ बोसोरफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ बिथा खालामनो खुंबाय थानाय जादों आरो बेबायदिनो देग्लाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो 31 मार्च फरायसा सानखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि 69थि गोथार जोनोम सान बेखौ बिथा खालामनानै सानसेनि मेलगोनां हाबाफारिजों दख'रानि बेन्दोंआवनो थानाय आबै पुर्निमा गोजौ आरो गेजेर फरायसालिनि लांगोनायाव लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव गोबां फरायसाफ्रानो बाहागो लादों। बेयावनो बड'फानि फरायसा जिउनि जारिमिन आरो बिथांनि आबुं जिउ जारिमिननि सायाव जों गुवारै सावरायलायनाय जादों आरो बिथाङा होलांनाय जि माखासे माहारि बादारि बानबुंथाइफोर बेखौ लानानै जों बिथांमोनजों शेयार खालामनाय जादों आरो बेयाव फरायसाफ्रा जोबोद मोजाङैनो खोनासंदों आरो बिथांमोना जोबोद उत्साह मोनदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो मोनफ्रोमबो मेल मिटिंफोराव थांनाय गोलाव समनिफ्राय बुंबाय थानाय जादों जे बड'फानि सानस्रियानो बर' हारिखौ जे गोग्लैसोनायनिफ्राय नैबे मोनसे थासारिसिम लाबोनो हादों आरो फैबाय थानाय गोलाव समनि उनाव एबा खम समनि उनावब्लाबो जे बड'फानि सानस्रिजों बर' हारिया सानसे गेरेमसा बर' माहारि जाफुंसारगोन, गेरेमसा बर' माहारि दानायाव जाफुंसार जाहैगोन बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जोबोद फोथायनाय दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो सुबुंखौनो बर' हारिनि 25 लाखनिबो बांसिन बुहुमाव रायजो जानाय सुबुंफोरखौनो बे समाव खावलायबाय थानाय जादों जे बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै गायसननायनि मोनसेल' लामायानो जाबाय बड'फानि सानस्रि आरो बड'फानि सानस्रिजोंनो बर' हारिया बुहुमाव खम समनि गेजेरावनो गेरेमसा बर' माहारि दाफुंनो हागोन। दा बेखायनो साफ्रोमबो जेन गावजों गाव बेले बेजे सानलायालासिनो जेन बयबो बड'फानि सानस्रिजों आवगायलायनो बयबो खौसेथि आगान सुरबोनो हायो बेखौनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे समाव बयखौबो खावलायहरनाय जाबाय। जे दुलाराय बर' फरायसा आफादा जि इयुन समाव सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय माबायदि खामानि मावगासिनो दङ? दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फाया बुंलांनाय मोनफ्रोमबो सानस्रिखौ लानानै दिनै खामानि मावबाय थानाय जादों आरो बिथाङा जेब्लाबो साइन्टिफिक इडुकेसननि बाथ्राखौ बुंबाय थानाय जादोंमोन आरो बिथाङा बेखायनो बर' फरायसाफ्रा साइन्टिफिक इडुकेसननि बिथिङाव बांसिन गियान मोननो हायो बेखौ लानानै बिथाङा बै समावनो जे बड'लेण्ड ओनसोलाव नों NIT जानांगौ, नेरिम्स जानांगौ, सेन्ट्रेल इउनिभारसिटिसफोर जानांगौ, गुबुन गुबुन मेडिकेल कलेज जानांगौ, इन्जिनियार कलेजबो जानांगौ होननानै बिथाङा बै समावनो आसाम सरकारनि एबा भारत सरकारनाव बिथाङा दाबि खालामबोनाय जादोंमोन आरो बेखौनो बिथा खालामनानै बेखौनो गोथाङै लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जि मोनसे बेक्टियार गोरोबथा जानानै थांबाय बेयावनो गोबां बड'फाया बुंलांनाय इन्सटिटिउसनफोरखौ बेयाव लाबोनाय जादों आरो बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जेन जोङो इन्सटिटिउटफोरखौ आबुङै दाफुंनायनि गेजेरजों जे बर' फरायसाफोरखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जि खामानि मावदों दा बेखौ जोङो जाफुंसार खालामनो हागोन।